क'क्राझारनिफ्राय धेमाजि सिमेन्ट साफरिसिम थांनाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासआ गगामुग जानानै खारजेनबाय। मख'जाथावदि बिटिआर सरकारा धेमाजि आरो कार्बि आंलंसिम फोनांजाबनो थाखाय गंब्रै एसि खाबु थानाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट हरनाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआ दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव धेमाजि जिल्ला गगामुगआव मोनफैबाय। धेमाजि जिल्लानि गगामुगआव गिबि एसि खाबु थानाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासआ गगामुगसिम खारजेनगोनखौ धेमाजि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, गगामुग दख'रा आइजो अनसाय आफाद आरो बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफाद जथाय गगामुगआव गाजा गोमजायै बरायदों। लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर बावदों। गगामुगनिफ्राय बिमल गयारिनि एक्सक्लुसिभ रिपर्ट बड'लेण्ड बुब्लि। दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथुनिखि सिगांनिफ्रायनो जि बड'लेण्ड नांगौब्ला गोबां गगामुगसिम बा धेमाजि जिल्लासिम बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट खोब मोनसे गोबां गगामुग हालामनि रायजो राजाफोरखौ इयाव बड'लेण्ड ट्रेन्सपर्टखौ बरायनायखौ नुनो मोन्दों। बे समाव दं धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा माबायदि मोनदों सार जिहेतु बड'लेण्ड बासआ गगामुगसिम सफैबाय धेमाजि जिल्लासिम? नोंथांमोन रादाबगिरि नोंथांमोन बयनोबो साबायखर जासिबाय। बे समाव जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बे समाव जोङो बिटिआर सरकारखौ साबायखर जासिनांगोन। बिटिआर सरकारनि मानाव आरो डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरोबाव जोंनि ट्रेन्सपर्ट मिनिस्टार बिथां सारमोनखौ जों साबायखर जासिदों दिनैनि आरो जोङो बासखौ गगामुगाव दिनै बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। नंगौ बेयो फर्मेलि खालामाखै, थेवबो जोङो दिनै फर्मेलि खालामाखैब्लाबो जोङो दिनै बासखौ नुनानै बासखौ लोगो मोननानै बासाव गाखोनायनानै मोन्दों। लोगोसे जोंनि ओनसोलनि बर' रायजोफोरा दिनै ज' जानानै बे बासखौ लोगो हमनानै बरायनाय हाबाफारि लादों। दा बेवहाय जोङो धेमाजि जिल्लानि धेमाजि बर' फरायसा आरो गासै रायजो जानानै जोङो बिटिआर सरकारखौ साबायखर जासिदों। मानोना जोंनि जि दाबिनि मानिनानै दिनै बिटिआर सरकारा जोंनो बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बियो थांफैनि राहा, बे राहाया मोजां। बे समावनो दंबावो लोगोसे आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि बिथांनिफ्राय माबायदि जिहेतु बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट गगामुगसिम सफैनो हाबाय बा धेमाजि जिल्लासिम गोजोननाय दिनै माने बेसेबांबा गोबाव नाजा सिमेन्ट साफरि बा धेमाजिसिम गोजोननाय मोनो। दा बिथांमोननिसिम गोजोननाय होगोन आरो जोङो जोंनि थांनाय फैनाय बानायना होनायनि थाखाय बयनिसिमबो जोंनि दुलाराय बर' समावनो आं गगामुग हालामनि माखासे बाथ्रा माबावगोन आरो राखेनाय गगामुगত बड'লেণ্ড ভাল লাগিছে। এনেকুৱা বাছখিনি আমাৰ লাইনবিলাকো ভাল, বৰপেটা যাবলৈ সুবিধা হয়, তেনেকৈ সুবিধা পাইছোঁ, সুবিধা পাইছোঁ। বেজিং লোকজন বৰ ৰাইজে ঠিক কৰা দাদা আজি বড'লেণ্ড ট্ৰেন্সপৰ্ট ভাল লাগিছে। আমাৰ বড়োলেণ্ড আৰু বাছটো চলাৰ কাৰণে ভাল লাগে। ধন্যবাদ। বড়োলেণ্ডত এই গাড়ীটো ক'ৰ পৰা আহিছে? কোকৰাঝাৰ আজি ধেমাজি আহি পাইছে গগামুখত। খুব ভাল পাইছোঁ। এনেকৈ আহিব লাগে, আমাৰ ৰাজ্যৰ সুবিধা থাকক। बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि धेमाजि जिल्लानि नेहाथारि सार दङ दिनै लोगोसे मा बुंगोन सार? गिबियावनो रादाब बुंगिरिनिसो साबायखर बावहरबाय। जिहेतु दिनै खोब माने मोनसे जारिमिनारि सान। मानो होनोबा जों गोबाव जिथुनिखि नाजाबोनाय, बे नाजाबोनायनि गेजेरजों दिनै माने बिटिआरनि जितु बड'लेण्ड माने जोंनि सानजासिम थानाय संकससिम थाङाबाबो जोंनि सिमेन्ट सार्भिसनि जिथुनिखि बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआ दिनै माने गिबि आगान होदों। जों माने धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद जानानै साबायखर बावदों। मानो होनोबा जोंनि जिथुनिखि हान्था मेला, बे हान्था मेलाया जाहैबाय जोंनिया उथुमाय होनना बुङो क'क्राझार होनना बुङो। क'क्राझाराव जोंनिया गोबां जोंनि बर'नि सिगांनिखि मावनांगौ खामानि, बे खामानिफ्रा जोंनिया क'क्राझारनिफ्राय जायो। आरो जों सानजारि थानाय हिसाबै जोंनिया माने जों सदियासिममोन, नाथाय खोब दुखुनांथाव जोंनिया सिमेन्ट सार्भिससिमल' बे माने बासआ थानाय जागोन। दासो जों गोजोननाय मोन्दों। मानो होनोबा जोंनि जिथुनिखि हान्था मेला,
आरो थांखै आरो लोगोसे बायदिसिना मुवा दैथायहरनाय माने जोंनि नैबे बड'लेण्ड ट्रेन्सपर्टनि गेजेरजों जोंनि हरनो हागोन आरो बिनि थाखाय जों गोबां माने फालांगियारियानो जा बायदिसिनानो जा माने बिदियाव दावगानो हागोन होनना आसा खालामो गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।